हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदानै मोनसे ब्लग लाबोनो नाजालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै अखा हादै बिराद रायजोफोर बोथोरा माने बिराद गाज्रि दिनै माने बोथोरा माने एकेबारे खुरि खोबनाय लोगो अखा हानायजों माने बे जेबो माने नुवा जादों थान्दा जादों बोथोरा बिराद बयबो माने सोरबाफोर जुदि माने गरम बोथोर होननानै जुदि मिथिबा हि लायालासिनो थांफ्लांदोंबाबो बे माने गांसेबाबो हयथ' लोगोआव हि माने बायब्रबना जोमनो गोनां जादों बोथोरा दिनै एनेक थान्दा जादों बिराद माने थान्दा सारै पिने ओइ नैथिंबो नै आइथिंबो औवाबारि माने मेन रड नैबे मेन रड बे मेन रड थांनानै रास्तायाव नैबे जों औवा दं बेखौ औवाबारि होनना बुंदों थान्दा बोथोर हा पूरा खाय बय আছে নেকি ই খাই বয়ে ধুনীয়া গান গাবি নেকি হয় নেকি দে বঢ়িয়া গান গাম দে গান গাম বঢ়িয়া এই সকল মাছ ঠান্ডা খায় না বেপারি আর কে থেই নিয়া দিনে মুলি গিয়া নিয়া না বেপারি খামালা না পুরা ফান্নে কানে রেডি হওয়া दोनबाय नै आइथिं आरो नै बयलार रेडि खालामना दोनलाय नामा रेडि खालामलायबाय रेडि खालामबाय रेडि खालामलायबाय ना बेपारिया ना फाननो खारनै दाउ फाननो खारनै पुरा रेडि कास्टमारल'सो फायनांगोन न' जिखासे आरो पकरि बानायबाय दोनैया दाउदै रुदो नामा दाउदै रुदो दाउदै रुदोनिया दाउदै एवदो दाउदै नङा माबा फान्थावनि सब बानायदो बाबा बानायदोनिया फान्थाव सब बानायदो बुट साना मटर नैया दाउदै नैया पियाज फानलु हाना दोनजोब्बाय नैया नैथिं दाउदै रुदों 진짜 치워나 맞았네. 에이 말래 마 탄다 마시야. 만 탄다. 탄다는 어? 에이 꽃자다 사가. 나 어디 도건 그 치워 이상. 능마 함들. 양는 만 함들. 소금 말하면디. 안나 승대로 나가다. 나야. 어이죠. 말래 탄다나. 그상대 마음날. 그상 나이는 마. 네네. 그 땀바선 도성. 네네. 내가 땀바 삼도 하시야. 그 땀바 삼파이드 네베 나란 파이드네. 너? 나라면래. 나 도해도. 나보 나타세. 나간스다. 네 하셔 땀바 삼파이드는 네요. 어이죠. 탄다부터니 부트라. 도건이 챙겨. 비자 탄다 하면은 디니 만에 마. 도건이 챙겨. 동원이 돌려 동원이 더 가요 동원이 치켜가시네요 동원 만다고 치한다 와 치한 바이네 일래 너 에이 레이지 와도 왔다 얼마나도 네 비랑 알아오 네 비가 단랑 알아오 카드 글라고 나오나 돼 무작 시나서 무작 시나오 네야 네야 시스템이랑 터장들랑 알아와 대든 알아 Nutun नोंथांमोना खिथानाय नायनानै मा नाम बिना मा बिनि नामा मा नाम नोंथांमोनानो ना खिथा बक्सआव जाबाय ओरैनो जोगोनार होनना कमेन्ट बुङो बक्सआव हर आरो आमार बिलाइ दाम कम एत दाम दामটো বেশি দামটা মারতে বেশি কি হওয়া লাগে দামটো কমাই 내가 나 네 맞다 너 함들래 왜 되는데 아 마음 받이요 많은 타들 왜 그래 하시든 아 내가 하시든 마한들 누가 왜 사람들 사가샤 아차 네 몇번이야 그다음 몇 번이니 왜징이야 농구로 에이 뭐 대신하들 뭐야 샤다 왜 그만 라들 살 바람 말이 모장나 뭐 모장로 그다음 몇 번이야 에이야 사하미는 게다 사하우틸 사하우틸 네네네네 ये बा मस्से तो क्या मासे कुछ या मानने वाली थे तो या क्या मासे कुछ सब लोगों को पसीने की लोसी साखाली खालो साखाली ना नतुन दुकान केना লাগিছে ভাল লাগছে না ব্যাপার কেমন না বঢ়িয়া ব্যাপার চলি আছে ঠিক আছে বঢ়িয়া চলি আছে দে পানি
थान्दा बोथोरखायनो माने बयबो मानसिफोरा बारा ओंखारबोथ'वाखै दा हयथ' लासै लासै ओंखारबोगोन गामिनि मानसिफ्रा नैया खासे बिथिं खासे दंबावो आरो नैया दाउ माबा दाउ दानबाय नामालाय हा रेडि खालामगासिनो दं नामा मैया दायो बेसेबां लायो दाउआ किल' दायो 200 टाका हा 200 टाका नोंसोरसो नायना मा दे रायजोफोरखौ मोजाङै बेसेबां किल' 200 टाका दे दाउखौ थिखानाव खिथिनाव ओइ आच्छा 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 मैया बेपारिया माला दाउ सावनाय दे थिगैनो दोङो बरिया न दाउ सावनाय दोननाय बेपारि आथिं बरियासो नैया नैया नैबेबो गोदान दखान खुलिलायबाय नैबे सिमेन्ट दखान माबा माबि हार्डवेर बाल्थिं साल्थिं दोसै नैया हासिबबो मोनगोन बाल्थिं मोनगोन नैया बेपारिया नैया जोंनिया मार मारो बेपारा दोंसाबो दै बर्तमान नैया बेपारा टुकटाक माला थिगैनो उदैयाबो बिराद बरिया ओंखारदों नैया बेपारा गोदोर जानायखायनो उदैयाबो ओंखारलांदो रायजोफोर एखेबारे बिराद मोजाङैनो माला मोदोमाबो गोग्गोम ओंखारदों न मोदोमा जानायाबाथ' जानाय मानसिया आरो माखाया ओंखाम मैगं जानाय मानसिया मोदोम ओंखाराफोर ओंखारनो होनबा जाय सेरेब लोंबाय थानायफोराथ' रानथें थें खामानि गैखाया बुग्लब ग्लब नङा होमबा जों दा बेफोरबायदि हुदा गैया लोंनाय सोंनायनि हुदा गैया बेनि थाखायनो जोंनिया जानाय आरो बेफारनिनो खामानि नङा होमबा बरिया इलायनिया माने बरियासो दखाना नैया सोरबाफोर जुदि खाथिनिफ्राय लांनोबा थब लांफाय बाय खोमसि जाबाय बेनिखायनो बाय मोनाबाय नालाय बेपारिया माला नै जि गोग्गोम जि बरिया एडिडास फुरा गाननानै रेडि टिप टप जाना दंखायो न' रायजोफोर आरो हाबा जादोंना जायाखैथारा हाबा जायाखै ना हाबायालाय मानो थगायना लाब गैया जाबाय हाबा जाबाय थगायाखै दे रायजो हाबा जाबाय दे मेट्रिक पास खालामबाय रायजोफोर फाइथियाबो दासो खुलिफैलायबाय जोंनिया नैया सोरबा साख्रिफोर एडभार्टाइज होनो लांबानियाव आरो नैया मा खालामनायाव ओंखारलायबाय नै दासो खुलिदो थान्दा बोथोरनि गोबाव फैदों थान्दा बोथोरनि गोबाव फैदों न' थान्दा बोथोरनि गोबाव फैदो दा मानसिफ्रा उफाय खायना थैना बुंबाय दा बरिया नैयाव माने गासैबो बहिफोर दङ माने बलफोर मोनगोन जेकेट मोनगोन माने कम्पिउटार अनलाइनफोर इयावनो जायो जोंनिया गामियाव आरो मबाइलफोर मोनगोन बाल्बफोर नांगौबा मोनगोन न' सब मोनजोबगोन थिगैनो दङ दे नैया इथिंबो खासे जोंनिया बेपारि दंबावो नैया नैथि खासे बेपारि दंबावो नैया मा खालामबाय थादो पकरि बानायदो र ओइलाय माला पकरि हगासिनो नैया पुर न' बयबो फाय माना बुंहर नैया कास्टमारसो फैबायखा ओइ खैथा पकरि लांना लांगियाव 10 टाकानि ओइलाय 10 टाका लांना पकरि नैया दाउदै बानायदों दाउदै सब आलु बेनिफ्राय पकरि हगासिनो जोंना हरनाया मिनिगासिनो कास्टमार फैबावदों नामालाय फायबाय ओइलाय नैया रायजोफोर फ्राय माने गामिनि दखानिफोरखौ खनसे होलायबाय मानो होनना बुङोब्ला बोथोरा बिराद गाज्रि बोथोर गाज्रिखायनो दखानिफोरखौनो ओरैनो माने खेबसे नोंथांमोननि सेराव दिन्थिनानै लायबाय गासैबो खेबसे थिखांलायबाय आरो रायजोफोर दिनै कारनै बाय बाय दोनथ'नोसै बिराद खोमसि माने जाहोलांबाय बोथोरा खोमसि जाहोलांबाय बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननि सेराव बेखिनियावनो फोजोबनोसै गोजोन्थों बाय बाय दिनै दोनथ'लायबाय दे रायजोफोर बाय बाय